रायजो राजानि मदद अनसायनायखौ मोनबाय थायोब्ला निश्चय बर' थुनलाइ आफादा बेबायदि हाबाफारिखौ इयुनाव आरोबाव लाबाय थागोन आरो बोसोरारि जथुम्माया बर' थुनलाइ आफादा थासान्दिसिम बे सोलिबायानो थागोन। बे जथुम्माफ्रा बबेबा समाव सम आरो थासारिखौ नायनानै जि रोखोमै जानांगौ बे एसे हयथ' गोजौ गाहाय बे जालांबाय थागोन। नाथाय जोंनि नाजानाया अरायबो थागोन जाहाथे जों साबसिननिफ्राय साबसिन खालामलांनो हायो।